बेयो माने मा होनगोन एक्सप्रेसन बहुत मोजां होयो आरोना माने गोदानसो जास्ट 2 month 2 month होसो ना 2 month स' बेहा एक्सप्रेसना बहुत मोजां एक बार हाय दियासन केमेरा हेलो गाइस एन्ड बोरै दं लोगोफोर बेयाव आं बांसिन डान्स कभार भिडिअ'ल' होनाय जायो ब्लगखौ माने होथ'नाय जायाखै जेबो सिगां माने आं कन्टिनिउ खालामोमोन ब्लगखौ बाट आं दायो माने टाइम मोनथ'वाखै बहुत माने बिजिबो होनजायो बिजि दंथ'यो दायो मानोना जोंहा माने गोदान स्टुडिअ जाबाय बेयाव माने एसे बिजि दंथ'यो बिनि थाखायनो ब्लगखौ माने स्टप खालामथ'नाय जादों ओमफ्राय बांसिन माने गेजेर गेजेर आं डान्स कभारल' होयो बे स' जाया मिथियो बिसोरो मिथियो ओमफ्राय आं सानबाय जे मानोना जेबाबो माने कन्टिनिउ ब्लगखौ खालामसै ओमफ्राय बे चेनेलाव आं एबार बर' माने मोजाङै कन्टिनिउ खालामनो नाजागोन ब्लगखौ ओमफ्राय अन्नानै गासैबो सापर्ट खालामदो जेबायदि सिगांनिफ्राय नोंसोर अननाय होदोंमोन स' आंबो नोंसोरनि अननायाव एसे मोजां खालामनो नाजागोन जेबायदि हायो आंनि गोसोजों इन्टारटेन खालामनो स' ओमफ्राय दिनैनि स्टार्टिंआनो जाबाय जे आंनि गोदान स्कुलखौ नोंसोरनो खिथिनो नाजानोसै आंनि स्कुला माबोरै आंनि स्टुडिअ माबोरै स' होनबा थांसै ओमफ्राय आं जास्ट थाबायनानै थांगोन मानोना खाथियावनो आंनि न'आ बे जाबाय मणिपुरि बस्ति ओमफ्राय गलमायावनो स्कुला सान्दुङाबो बहुत दिनै स' दिनैनि ब्लगा स्टार्ट खालामसै बे जाबाय एसपायार कलेज गोजौ दङ सिङाव जोंनिया एकदम लास्टाव जोंनिया स्टुडिअ दङ बाट आं दायो हाबथ'वा आंहा मोनसे खामानि दङ खामानि माने जों मोनसे गोदान फ्लेक्स लाबोदोंमोन आरोना बे गोजौ लगायनांगौ फ्लेक्सखौ जोंहा माने पस्टार लगायथ'वाखै स' बेनि थाखायनो आंनो मोनसे आथा नांगौ जादों स' सोंनानै नायसै बेयाव मोना मोना बुक स्टाराव मा होनो बे फ्लेक्स लगायनाय मोनसे आथा मोनोना बेलेग गैया स' बेयाव मोनानो बे फ्लेक्सनि आथाखौ मानोना जि माने जों प्रेसआव माने फ्लेक्सखौ बनायदोंमोन ना बे प्रेस बनायनानै मोनगोन होनना बुंदों बिसोरो उनाव नायनोसै बाय टाइम गैया बे जाबाय जोंनि एन्ट्रि गोजौ कलेज दङ ओइ मानसिफ्रा नायगासिनो गोजौ আছে ক্লাস আজি লাস্ট ডে মানে কিবা সপ্তাহত 4 দিন হয় না আজি লাস্ট বৃহস্পতিবার आन्टिनि दखानखौबो खिथिना होनसै जों ब्लग खालामदों खुलिना लाग्रोन र' स' बेयाव मोनसे प्रडाक्टनि माबा दङ सप माने जि कस्मेटिक आरोना औ सेन्देलखौ बाहेराव नायसै स' गाइस बे जाबाय जोंनि स्टुडिअ लाइट गरम ग्लासाबो एसे मैला जाना दङ नालाय आं माबोरै शुट खालामगासिनो ओके स' गाइस आङो दायो इयाव फोरोंगासिनो हिप हप फ्री स्टाइल बाट आं सिगां माने स्टार्टिंनिफ्रायनो आं कन्टेम्परारि खालामगासिनो स' दायो माने एसे आलसि जाबाय नालाय बेनि थाखायनो आं दायो बारा माने कन्टेम्प माने खालामला माने खालामो आं माने जि मुम्बाइआव ट्रेनिं लादोंमोन ना कन्टेम्परारिनि नामाबो बारा मोजां फैया स' कन्टेम्पआनो जाबाय माने कन्टेम्पनि आङो माने मुम्बाइआव ट्रेनिं लादोंमोन ना SSD आव स' बेयाव माने 1 इयार्सनि कर्स दंमोन आंहा कन्टेम्पल' लादोंमोन आरोना स' बेनिबो नलेज दङ बाट आं दायो 3 monthsनि माने बेयाव 3 months माने स्टुडेन्टफोरखौ फोरोंबाय थादों हिप हप फ्री स्टाइल स' जाय इन्टारेस्टेड आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय अके
लोग कैमरा के पास आ जाओ ओके सो दिनै बांद्रायानो माने फैथ'वाखै स्टुडेन्टफोरा माने बांसिनानो फैयाखै मानि थाखाय फैयाखै दिनै बाखिफोरा सो गाइस जों माने बेयाव क्लासाव बांसिन हिन्दी ओमफ्राय इंलिश इउज खालामनाय जायो मानोना बर' आसामिस माने बांसिन रायलायनाय जाया बाट जोंहा बेयाव स्टुडेन्टफ्रा मिक्स गोजा তুমি কি ভাষা কোৱা सो बे जाबाय बेंगली नट मनोहर बिहारी आरो किबा आছিলে बिहारी सो ये जाबाय बिहारी ओमफ्राय बाकी ओमफ्राय बिथिं बर' तुम बर' है ना बर' आता है कि नहीं आता है हाँ बर' लैंग्वेज आता है कि नहीं आता है तो मैं बोरो से कब से बोल रहा हूँ मुझे समझ में आ रहा है ना दीक्षिता सो बेयो माने एक्सप्रेशन बहुत मोजां होयो आरो ना माने गुड आंसर जस्ट 2 month होइसे ना 2 month सो बेहा एक्सप्रेशना बहुत मोजां एक बार हाइ दियासन कैमरा बे सासेनि कंकना आंनो माने बहुत पुराना कंकना की हिसे सो कंकना बहुत मोजां मोसायो बेबो ओमफ्राय बिथिं दोङो बेला र'ज बिसोर सानैया बहुत फ्लेक्सिबल र'ज ओमफ्राय बिथिं दोङो लैथोमा बे सासे बेमारि सो गाइस दिनै माने आं सानदोंमोन माने गासैबो स्टुडेन्टफोरा फैगोन होननानै बाट फैयासै ओमफ्राय नोंसोर आंनो डान्स दि सोलोंबाय थायो माबोरै मोनो डान्स सोलोंनो आंनो मोजां मोनो एसे मोजाङै बुंब्रा वेलकाम टु माय इउटुब चेनेल सो गाइस आं जिबायदि स्मार्ट आं स्मार्टा सो आंबो बिसोरखौ स्मार्ट खालामगोन माने फोरोङै जास्ट बिसोर गोदानसो जास्ट बिसोरो दायो बेसिक सोलोंगासिनो ओमफ्राय बिनि उनाव जों दा मा खालामगोन मोसागोन दा बर' रोंला रावबो हा रावबो बर' रोंला मोसागोन ना येस अर नो येस इंग्लिश बासो येस बर' नङा जेबो मोसागोन ना मोसाया जों मोसागोन दा दायो ओके सो बिसोरो बारा माने आं मा बुंनो बारा रायलायनो हायाखै ओमफ्राय लोगो मोनगोन दा दसे उनाव जास्ट नोंसोर एसे करिय'ग्राफि इन्जय खालामदो मा होनो लोगोफोर बाय बाय आं इउटुब चेनेलखौ सोर नायो नोंसोरो नों नायो ओके स' नोंसोरबो दिनै इउटुबाव फैसिगोन नोंसोर फेमास जासिगोन एबार स' रेडि गाइस रेडि ओके चलो सबको पूरा याद है स्टेप्स क्लीन नहीं हो रहा है ना चलो स्टार्ट कैसे करते हैं ऐसा कुछ भी अगर लेकिन अच्छा नहीं कर रहे ठीक है समझ में आया तुम बैठ गया खाना खा रहे चलो अभी म्यूजिक के साथ करें आप लोग आराम से सबको घर जाने के लिए मिलेगा आराम से है ना जेनेलिया
आज किसके साथ आया? किसके साथ? दीदी। और दीदी है? अच्छा, तुम मम्मी के साथ आया। चलो सब लोग आराम से निकलो। ओके, चलो बाय बाय कोंकणा। नेक्स्ट वीक प्रैक्टिस करना, मैं गाना भेज दूंगा और वीडियो भेज दूंगा, ठीक है? चलो सब लोग व्हाट्सएप ग्रुप में है ना मेरे साथ? व्हाट्सएप में ग्रुप में है ना? ग्रुप में हो? हाँ ओके, बाय बाय। मम्मी किधर है? बाय बाय। आ गया मम्मी, आ गया। किधर है मम्मी? लेट हो माँ, क्या कर रहे हो? वो कौन है? मम्मी है ना? हाँ, कौन है? मम्मी नहीं हो? लेके आओ एक बार। सो गाइस, जोंहा क्लासा जोब्बाय। सानैसो स्टुडेन्ट दङ, माने पेरेन्टसफोरा मोनफैयाखै। गरमा माने फेन सलायबाबो ओरैबायदि गरम। सो नोंसोरो दिनै आंनि ब्लगखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामदो, ओमफ्राय मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम। बाय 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 बाय। सबको बाय बाय। सो गाइस, आं दायो क्लास सास फोजोबनानै डाइरेक्ट फैबाय आं कारगिलनि बे माने सिङाव हाब्बाय आरोना बे कारगिलनि। ओमफ्राय आंहा चार्जबो गैला मबाइलाव दायो बारा, मानोना भिडिअ बानायथ'ला दां बिदि सानबाय आं। जास्ट बेयाव मोनसे प्रेस दङ, मोनसे गम लानांगौ, माने जोंनि फ्लेक्सनि मोनसे आथा माने लगायनांगौ आरोना, बेखौ बेयावसो मोनो। ओमफ्राय आंहा उखैदोंबो, माने सानाव मोजाङै ओंखाम जायाखै। ओमफ्राय बेयाव गोदान रेस्टुरेन्ट मोनसे दङ, एडम्स होननाय, नोंसोर नुनो मोनगोन बिथिं, बेयो एडम्स। स' हायोबा बेयाव जालांसै माबाफोर लाइट बुस्थु। ओरैनोथ' दा मोना जाखाबाय, न'आव थांनानै ओंखाम मोनजाहैखागोन। माने रेस्टुरेन्टआ जा मोजां खाना, ओरैबायदि डिजाइन होखादों। माथिं खुलिनांगौब्रा, आं खनसे फैखादों ओरैनोलाय सिगां। दादा अकमान मिउजिकखौ रिलिज करदो। स' गाइस, आं जास्ट जानोलाय बारा गोसो गैखाया, खिन्थु आं जास्ट मोनसे बार्गार अर्डार होबाय। ओमफ्राय माने आं सानबाय ब्लगा एसे गोलाव जाथों, ओमफ्राय बेयाव हाबना नायबाय, नोंसोरनोबो एसे खिन्थिनोसै। स' गाइस, आं बारा गोलाव खालामथ'ला ब्लगखौ। स' दिनै बिसिमावनो माने फोजोबनोसै ब्लगखौ। आरो मा बुंनो, बारा बुंनो माने माबायाव खुगानो फैथाराखै। स' बिदिनो सापर्ट खालामबाय था। ओमफ्राय लाभ इउ गाइस, टेक केयार। स' नोंसोरबो मोजाङै थादों गासैबो। लोगो मोनगोन थाबैनो नेक्स्ट ब्लगाव। अके, बाय बाय, लाभ इउ गाइस।